हाय लोगोफोर मारै दं नोंसोर मोजाङैनो दं ना आंबो मोजाङैनो दं लोगोफोर दे ओमफ्राय आं लोगोफोर भिडिअ बानायनो हाथाराखै दे सानसेनै सानब्रै सानबायानो जाबाय भिडिअआथ' बानायनाय दंमोन आंनाव खिन्थु आङो होनोनो हायाखै आरोना लोगोफोर जि गरम जादों नै सानथामा थानोनो हाया ओरैबायदि गरम ओमफ्राय जोंना हिमालयनियाबो ओरैबायदि दासो देरफुनाय जादोंना जि दुस्थ' जादों खालि दैखरावल' दुगैनो थाङो लोगोफोर दिनाव बिदिनो 8 बार 7 बार 10 बार गाहाम जायो मालाबा फुंनिफ्रायनो दुगैनो थाङो हारसिं थाङो दैखराव ओमफ्राय बिदिनो जि गरमजों माजों गथ'आबो थानो हायाना ओंखायनो आं भिडिअखौनो बानायनो हायाखै आरोना लोगोफोर ओरैबायदि दुस्थ' जादों आरो न'नि खामानिबो ओंखायनो भिडिअखौनो आं बानायनो हायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअ आं होनो नागिरनाया लोगोफोर दाखालिनो बानायखानाय आरोना भिडिअआ थारमाने जोङो टाउनशिपआव बार्थडे पार्टि जाहैदोंमोन आरोना लोगोफोर नोंसोर सिनायखागोन इसोरनाबो माने इउटुबाव भिडिअ बानायो आरोना जेबि फेमिलि होननाय बानायो इसिनि फिसाला 1 बोसोर जाबाय नालाय इसिनि बार्थडे पार्टियाव जानो लिंदोंमोन नालाय जोङो जाहैदोंमोन आरोना इनिनो इसे भिडिअ बानायनाय दं लोगोफोर बेखौनो आं नोंसोरनो शेयार खालामसै आरोना नोंसोरजों लोगोफोर नायबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअखौ गोदान नायदो बेफोरो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय लिंकखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर अननानै ओमफ्राय मोजां मोनाखैबाबो खेबसे लाइक खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय माबाफोर गोरोन्थि जादोंबाथाय आंखौ निमाहा खालामबानो जाबाय लोगोफोर भिडिअ खालामनायाव आंबो गोदानसो नालाय ओमफ्राय बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय मायाव फैदों दालाय बार्थडेआव सोरनि बार्थडे मा मोनथिगोन नामखौनो सिनाया गथ' आबौनि लोगोनि खोनाला बार्थडेआ आदित्यास ना गथ'नि नामा बोरो ओमफ्राय गथ'आ जोंहाथ' जायाखै बार्थडे जानो फैनाया सोरबा सोरबा सिनायखागोन बांसिनानो सिनायखागोन जों लागोनि आंनि लोगोफोरा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बिसिनि चेनेलखौबो आंनियाव
मालाबा मोजां भिडिअ बानायगोन सम लानानै फैनायखाय मोजां मोनबाय दे 위치가 어디? लोगोफोर जेबि फेमिलिनि नुबाय थाखायोना खमजोनाय नैथिं आइ जागोन नैथिं जेबि फेमिलिनि बिहाव ओंखाम जानो नागिरदों नोङो बैयाव बेदर लायदो जाग्रा मा दं नायनो नागिरदो निरामिस ना निरामिस नायो ओमफ्राय खुनाला मानो बेदरखौ जाला मा आइटेम दं जानो नागिरबाय लोगोफोरनि सालाद लानो ना लालाथाय रनिक लानायाव चिकेन राइस ना itu nolak deh vlog जानोसै आं माबाखौ जाला itu ki dali ना nolak deh itu ki निरामिस ना Allah hobo अनला निरामिस दे itu ki मुरि घन्ट नै लोगोफोर मास ना इफाल साइड ना itu ki chicken ready नै लोगोफोर आं माबाखौ जानोसै चिली चिकेन ना itu এই ग्रेभिটো অলপ দিবিচোন आं बयलारखौ जानोसै लोगोफोर नाय नालागे मटनमोन जाया आं बोरमा जाया नालाय लाला itu ki eta दिबे साइड दिबिसो लोगोफोर सिनियानो आइटेमा बेयाव बोरमा ओमफ्राय चिली चिकेन दं आरोना ओमफ्राय मुरि घन्ट जानो नागिरबाय नै आंथ' बोरमाखौ जायासै बोरमाखौ इनो खुनाला जानोनो मा लादोंमोन इयो फार्स्टनिया निरामिसनि आलु सुबल' लादोंमोन ओमफ्राय इनो दासो दाउखौसो बै बोरमा दरसे लाबोना फैबाय नैथिं आइयाबो निरामिस जादों चिली चिकेन मेवाइ अनला जादों दिनै सनिबार ना जाया इयो मेवाइ अनला आंनो जानला मानला बोरमाखौ दाहरदे आं चिकेनसो नांगौ इयो मुरि घन्ट अनला मेवाइ खोमा ओमफ्राय नै ना ओमफ्राय जानोसै ओमफ्राय लोगोफोरजों जाबाय जागासिनो जि जाबाय लोगोफोर Kunal Zambaya Kalian lu kayak ya, main nene birthday boy lagi lagi dong. Apa ini barang ya kina? Apa yang kayak Mama. Kunal lus doh.